2025 1.0 देग्लाय जोंहा बिटिआरनि CM प्रमोद बर'नि दैदेननायाव देग्लाय बोसोर गिबि खेबनि थाखाय 1.0 बड'लेण्ड CM काप बे जोंहा VCDC लेभेलाव 14 अक्ट'बरनिफ्राय जोंखौ गभर्नमेन्टनिफ्राय इन्सट्राक्सन हरदोंमोन खुंनो थाखाय 14 तारिखआव आं हास्लाबासै दा दिनै रबिबार 15 अक्ट' आं बे सानाव दिनै जोंनि जिथुनिखि 32 नं भेरगाव समस्तिनि गेजेराव जिथुनिखि 14टा VCDC दङ बिनिनो खासियासुबा VCDCआबो मोनसे दिनै खासियासुबा VCDCआव बड'लेण्ड CM काप 1.0 बियो जागायबाय आरो बिनि जिथुनिखि नोजोर आरो थांखि जोंनि जिथुनिखि बिटिआरनि जिथुनिखि मावफुं सोद्रोमा जिथुनिखि प्रमोद बर' सार आरो जोंनि गेलेमुनि आयदानि मावसुं EM सार दावबायसा बर' बिथांमोननि जि दैदेननायाव बेयो मोनसे मोजां मोनसे हाबाफारि होननानै आं सानना लायो खासियासुबा VCDCनि चेयारमेन हिसाबै जों बे जिथुनिखि बड'लेण्ड CM कापनि गेजेरजों जोंनि जिथुनिखि गोग्लैसोनाय जिथुनिखि गामि गफायाव जि फुटबल गेलेगिरि जिथुनिखि गोरिब थाखोनि गथ'फोरखौ जों निस्सय गोजौ फारसे जों दैखांना लांनायाव मोनसे हेफाजाब जागोन होननानै जों हास्थायदों आरो जिथुनिखि बड'लेण्ड CM कापखौ जिथुनिखि देग्लाय जोंनि बिटिआरनि जे CM प्रमोद बर' सारा जेरैबायदि मोनसे नोजोर आरो थांखि लानानै बिथाङा बे हाबाफारिखौ बानजायदों जों बिथांखौ साबायखर बावनांगोन दिनै आगोलाव जों बिदि सरकारफोरखौ बिदि खाबु होनाय जों नुनो मोनाखैमोन आरो आं निजेबो सासे बिथांमोननिनो सरकाराव थाफानानै जिथुनिखि VCDCनि चेयारमेन हिसाबै आं बिथांमोनखौ जोबोर साबायखर बावहरो जाहाथे बे हाबाफारिखौ जों लालांबाय थानो हायो अब्लानिया जों जिथुनिखि गामि ओनसोलनि गेलेगिरि बिथांमोनखौ जों गोजौ फारसे दैखांना लांनायाव निस्सय जों मदद आरो हेफाजाब खालामनो हागोन लाइमोनफोरखौ मा खावलायगोन लाइमोनफोरखौ आं बेखौनो बुंनो सानो जाहाथे गेलेनायाव गोसो होयो दानि लाइमोनफोरखौ जों बांसिन मबाइल माबा माबियाव बेस्थ' जाना थानाय नुयो किन्तु दिनै जिथुनिखि नैबे मोनसे जि हाबाफारि बड'लेण्ड CM काप 1.0 बे हाबाफारिनि गेजेरजों जिथुनिखि बिटिआर सरकारा जायबा मोजां गेलेगिरि बिथांमोननो गांफा सार्टिफिकेट होनायनिबो बाथ्रा बिथांमोना बुंदों आरो जिथुनिखि दा VCDC लेभेलाव जि जों खेला फाथिदों बेवहाय जाय उइनार जागोन फाइनालाव जाय देरहागोन बिथांमोननो जों 7,000 रां होगोन आरो जाय रानार्स आप बिथांमोननो 5,000 आरो बेस्ट प्लेयार जों बेवहाय सायख'नो होदों जोंनि रेफारि बिथांमोनखौ बेस्ट प्लेयारनो 2,000 जों बान्था बावहरगोन आरो बिदिनो जोंहा जिथुनिखि समष्टि लेभेलाव थांगोन अब्लानिया जोंनि समष्टि डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेल लेभेलाव जिथुनिखि प्लेयारफ्रा सहैगोन अब्लानिया बिथांमोननि जिथुनिखि मान बान्था बे प्राइजनि बे बांलांबाय थागोन जिथुनिखि VCDC हिसाबै एसेबां दोलो जिथुनिखि थाया जों जास्ट दासो जिथुनिखि जागायनाय आरो गेलेगिरिफ्रा जथेस्थ' खमिलांदों आगोलाव जेरैबायदि गेलेयोमोन बिदि गेलेनायनि खेत्रआव एसे खम जादों खायसे जों सुबाफोराव सासेबो दिनै जोङो रेजिस्ट्रेसन खालामनो हायाखै जाहाथे बेफोरखौ जाहाथे नैबे जिथुनिखि गेम बेफोरखौ मिथिनायनि गेजेरजों निस्सय जोङो बेफोरबायदि गामि गेलेयै गामिफोरनिफ्रायबो गेलेहोनो हानाय मोनसे बेबस्थाखौ खालामनो हागोन होननानै जों सानो गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि
अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।